एवरीवन, वेलकम टू माय चैनल। सो आज मैं बोरो में व्लॉग बनाऊंगी। तो ये मेरा फर्स्ट व्लॉग है बोरो में। तो मैं ट्रेडिशनली ड्रेस्ड भी हूँ। सो अभी मैं जा रही हूँ उदालगुरी। सो प्लीज़ थोड़ा सा कॉम्प्रोमाइज़ कर लीजिए बिकॉज आज कंटेंट ही ऐसा कुछ है कि मुझे बोरो में ही व्लॉग बनाना पड़ेगा। बट स्टिल स्टे ट्यून्ड, मैं दिखाऊंगी सब कुछ कि कहाँ जा रही हूँ, क्या कर रही हूँ। तो स्टार्ट करती हूँ बोरो से। सो दिनै इंडिपेंडेंस डे 15 अगस्त ओमफ्राय दा आदामोना फैगासिनो आरो लांनो। सो दिनै उदालगुरि थांगासिनो आङो, माने फुटबलनि टुर्नामेंट दंथ' बेयावनो थांगोन। नै आदामोना मोनफैबाय मालाय र' देखायना होनोसै। हाय आदा। हाय। नै सानैबो। नै दासो फट'सिगोन। दा आंबो ओरैनिफ्राय देखाबसै नोंनो। आदा फंखो थांसै जोंहा उदालगुरियाव। सो दिनै आङो फर्स्ट टाइम बर'आव व्लगिं खालामदों, माबाफोर गोरोन्थि जानो हानाय। सो गिबियावनो आङो निमाहा बिना लाखाबाय, माबाफोर गोरोन्थि जायोबा आसा खालामो नोंथांमोना आंखौ निमाहा होगोन होननानै। सो बे मोनसे गारियाव आदा सानैजों आंजों थांगासिनो, ओमफ्राय आरो आलदा गारि मोनसे दंबावो, बेयाव आदा मोगथांमोन दङ। सो बिसोर सिगां जागोरबाय, ओमफ्राय जों उन उन थांगासिनो आरोना, मानो होनोबा आदा सानैया आंखौ पिक खालामनायाव एसे लेट जाबाय। सो बिसोर सिगां जागोरबाय, ओमफ्राय जों उन उन थांगासिनो। ओमफ्राय उदालगुरि थांनायनि मेन रिजनानो जाहैबाय फुटबलनि टुर्नामेंट दङ गलामाखा हnnai जायगायाव, उदालगुरि डिस्ट्रिक्टनि फुटबल टुर्नामेंट दङ। बे फुटबल टुर्नामेंटानो जाहैगोन अल एक्स स्टेट प्लेयार्स अफ उदालगुरि डिस्ट्रिक्टजों एगेन्स्ट बर' सिने आर्टिस्ट एसोसिएशन। सो जोबोद मोजां मोनसे अपरचुनिटि आरोना, गेदारिं जानो थाखाय, माने आर्टिस्टफोर लोगो मोनजोबगोन। सो नायलांबाय थादो। सो आङो जाखिनि हायो नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानोसै। मा होनदों? बिराद गिदिं गिदा। हनै आदा गोजोन। आयो। गाजा ब्लग खालामदों आङो। दे बरिया। माबाफोर बुंगोन ना? अबेयाव थांनो नागिरदों? उदालगुरि थांसै एक्टरफोरनि बल जोनायखौ नायहैनो। गेजेर गेजेर लिफारि सुग्रा जागोन ना। माखासेया फैगासिनो दं र'। हालत खराब। धेकियाजुलि मोनफैबाय आरो माखासे मानसिफोरखौ नेगासिनो दङ। दा मोनफैबा थांसै उदालगुरि। डायलगानो इन्टारेस्टिं ना। दे आदा गोजोन डायलग होदो एसे, मानसिफोरखौ मिनिथाव मिनिथाव। आइया मा डायलग आंनि गस्लाखौ मा जौसिखो नोङो? फाग्ला बिदिजों जायो। नोङो मा जानला मानलालै मानसिया गाखोनो मोनो होननानै नाय, ओरैनो नायालासिनो बिदि खालामबा जागोन नालाय। जागोन आंजों नोङो बिराद फाल्थु बियो, एकदम जानला मानला मालाय गादां ब्ला ब्लानो एक्टरफोरजों गाखोनो मोननानै एक्ट्रिसफोरजों जोबदों माने दा बुंसै माने खेबसेनो लोमजोबबाय माने दैया। जोंना फुटबल लाइन थांनाया अखासो हाबाय। सेस अखा जुब जुब अखाना आसराबाय बोरै जाबावगोन दा होनबा अखा जुब जुब आरो हे हो साथा गंसेया नै आं नों सानै। बिदि नङा। हा बिदि नङा। जालालै बखलालै अखायानो गैला नै जामालाय। नैलाय मोगथां गारि गैया। जों गारिखौ बहा दोनगोनलै दायगोला? गारिखौ बहा दोनगोन जों दा? बिराद गाजा डायलग होबाय ना जोङो। मालायखौबो बिदिबा बुङो आरो नोङो दोद। आयौ नुबाय नालाय बुंबाय आरोलै। ओंखाम आं जाला। ओंखाम जागोन ना जाया नों? बिरफुं। हाय बिरफुं। हाय होनलाय। केमेरा मोजां मोजां फट' साफायना होबानो जाबाय। दासो फैगोन आदायाबो? औ जाबाय। ओंखाम जाना फैयो। नोंसिना ओइ सिगाङाव जोंनिया आरो बै आमागनिफ्रायसो ओरै सिदा दावखोनो मोनो। ओरैबो थांगोन मेम'रि बुकफ्रा दं। आदा मोगथां। हाय आदा मोगथां। ब्लगिं ब्लग बानायगासिनो आङो। थांनोसै जोंहा नै। होमबालाय ओंखाम जादो।
स' फाइनेलि नै 3 hours गारियाव जिराय दा मोनफैबाय बेनो बे गलामाखा होननाय जायगाया बेनो जोंना लकेसना नै लाया दे नै आंजों सानै लोगो मोनफाबाय आंहा मालाय पार्टनार बिरफुङा हनै साइडआव केमेरामेन पेकेट कागजफोरखौ जानला मोनला kick off खालामनो थाखाय आङो खावलायबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैनि बे मेचखौ बारग' सेनियर टीमा साबस्टिटिउसन खालामनो नागिरबाय स' गेमा जोबोद इन्टारेस्टिंमोन मानो होनोबा मोनसेल' टीमा देरहाबाय थाबाथाय बरिं नांलाङो स' बिदि नंद्रायामोन आरोना माने मोनसे टीमा देरहाबा आरो मोनसे टीमा देरहालायो आरो मोनसे टीमा गल होबाथाय आरो मोनसेया होलायो बिदि जागासिनोमोन आरोना स' माने बराबरनिमोन आरो बर'नि आर्टिस्टफोराबो डेन्जारखामोन ओमफ्राय आरो जाय एक्स स्टेट प्लेयार्सफोर बिसोरथ' प्लेयार्सफोरानोखा आरो मोजां गेलेखायो पास खालामबाय जार्सि नाम्बार 14 पास होदोंमोन नाथाय इजियैनो जोङो दा एसे रंजानाय जागोन गिबियाव उदालगुरि जिल्ला बर' सावथुन आफाद बिथांमोना मोसाफैगोन दायो आङो दुलाराय बर' सावथुन महरगिरि आफादनि आफादगिरि बिथांखौ उदालगुरि बर' हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां मुस्रि लाबजय दैमारि नोंथांखौबो जों दान्दिसे सिनायथि लानो थाखाय मानगोनां लाबजय दैमारि उदालगुरि नोंथांमोनखौ खावलायबाय जाहाथे खाथियाव थांनानै केमेराखौ खेबहैया एसे डिसटेन्स थानानै केमेराखौ खेबोबा मोजां जागोन एसे फासयनानै मानो होनबा आलासिफ्रा नायगासिनो दङ बे मोसानायखौ अननानै साइडआव थानानै एबा गोजाननिफ्राय खेब नङाबा जिरायनानै खेब
खालाम शेयर खालाम साबस्क्राइब खालाम होन लाइक खालाम शेयर खालाम साबस्क्राइब खालाम होनबाय दा हाफ टाइम जागासिनो जों इन्जय खालामगासिनो बे रंजों आंजों नंगौना नङा नंगौ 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 सबबो मालाय गावनि गावनि खामानियाव बिजि नै जा गैया गैयाना जग दावलायगासिनो दा बलखौ ओमफ्राय सोरा बिसिना बेसेबां हाबबाय नालाय बेसेबां हाय मैदेर हाबबाय नै सोर आयौ लागावबाय आउट हिप'पटमास होथारदों नै होथारदों कर्नार मोनबाय एबार नायनोसै स्करखौ लेभेल खालामनो हायो ना हाया ओ हेडिं मोनदोंमोन गोल्डेन अपरचुनिटि मिस बलाव हेड होनो नागिरदोंमोन नाथाय नाङाखै मोजां पास होबाय आरो जोबाय नाथाय पस्टनि गोजौजोंसो थांबाय एसेयावनो मिस जाबाय Hai. Aku cinor lah bayu. Anggasnya josono najagasnya. Esveria, hai. Joson by 3. Finally derhadng habai. Goal break Gotham. Goal break Gotham. Wow wow wow. Playerफोरखौ आं दा गासिबो प्लेयारफोरखौ नैबेहाय लेंहरबाय बे गेजेराव जोंहा दा साबायखर बावनाय दङ साबायखर बावसिगोन जेसेबांखि प्लेयार बिथांमोनखौ बयखौबो नैबेनि मोखाङाव जयै गसंनो आङो खावलायो